खुलुमबाय लोगोफोर आं दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गासिखौबो बारायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनै आङो सुजिनि लादु बानायनो नागिरदों आरो राजायाबो बिराद मेथाइ जाग्रा जाबायना जोंहा मेथाइ नागिरहैबाय थायो न' सिङाव थांनानै बयामफोराव ओमफ्राय खोलैलाबायो आरो बायदिसिनाफोरखौ ओमफ्राय दाना बिराद मेथाइ नागिरो नालाय ओमफ्राय आङो सुजिनि लादुखौनो बानायना दोननो सानबाय आरो बानायनायालाय आं सिगाङाव जेबो बिदि बानायफेराखै मेथाइ बायदिसिना ओमफ्राय दिनैनो फार्स्ट बानायगोन आरो जागोन ना जायाथाय नायनोसै ओमफ्राय भिडिअ बानायनायाबो बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै सानबाय आरो जाबाबो जायाबाबो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो जागोन ना जाया साननानै मिनिनोबो ओंखारलांदों ओमफ्राय बिदि मेथाइ आरि बायदिसिना जेबो बानायफेरखायाखैमोन आङो दिनैनो फार्स्ट आरो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला थोदोथ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय एसेबां मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ दे लोगोफोर दे अननानै बिदिब्ला थोदो नायलांबाय थादो नै सुजि पेकेटआ बेनो आरो दा फुङावबो बानायदोंमोन ओमफ्राय जाबाय दहायनिखौ दा आरो बानायना दोननायनि आरो मालाबा जानो गोसो जाब्ला दिहुनना जानो हानाय बायदि साहाजों संख्रि साहाफोरजों मोनाबिलिफ्रावथ' बुंनायानो जालायलांगासिनो मोनाबिलिफ्रावथ' संख्रि साहाखौनो लोंखायो नालाय बांसिनानो बर'फ्रा संख्रि साहाखौनो लोंखायोना हारसाफ्राबो लोङो आरो बङालिफ्राबो लोंखायो बागानियाफ्रा बानायनोसै दायो साराय जानना लागोनसै दे साराय जानग्रोना लानोसै सारायखौ फुदुंग्रोना लानोसै गुदुं खालामनानै लागोनसै दायोथ' सारायखौ जानखांबाय गुदुं जाबाथाय ओमफ्राय बेसन होनगासिनो आङो सुजिखौ हरनोसै आरो ओमफ्राय दुंबायानो आंनिया नै दायो साराया दुंबायानो आरो दायो हरनोसै सुजिखौ होनानै ओमफ्राय दायो एवगासिनो आरो आं दायो एरगासिनो आरो जाहाथे खामिनि खामबाथाय मोजां जासिगोन नालाय एरबाय थाबानो जासिगोन आरो दायो सिनि होनोसै आरो एसे आन्दाज मोननाय बायदि आरो थाब लाबाय आं ओमफ्राय जाहांबाय एसे जारोमरोम जाहांबाय दायो सिनिखौ हरनोसै आङो बांद्राय होबाबो दैद्रायगोन ओंखायनो एसे खम खालामना होबावबाय जाहांबाय आरो नै जारोमरोम जाबाय गोबावनो एवखाबाय नालाय नै दायो दै हरनोसै आरो जारोमरोमबो जाबाय दायो नै एसे दै हरबाय आरो एसे हरनानै एवनोसै आङो एरहोलां दै एसे होहोलां होनोसै आरो ना नङाबा खेनसेनो होबा लाव जागोन ना ओंखायनो लाव जाबाथाय आरो लादु खालामजानाय नङा ओंखायनो एसे होनानै हरगासिनो आरो आं दायो नै
नै दाना जाहांबाय दै एसे हरनानै गोबावनो एवबाय आङो नै आमथा जाबाय आरो एरजाला नै दै बांद्राय होबाबो आरो मोजां जानाय नङा ओंखायनो जाबाय आरोना नै खांनोसै नै दायो आं हायखांसै दायो थोरसियाव मोजाङै हायखांना लाबाय आरो आङो Już tam zupy. Nilai lada banci ada, ini sudah kabarnya rada habis. Rada siri manusia menalai, rada yang menalai, terus turun yang sudah kabar ini rada dapat ada. Saya ni biasa ada sekarang kasih saja. Tinggal mana? Tinggal mana? Tinggal mana? Di sini ya lah siapa? Tinggal mana? Siapa? Ada. Anda lekuk mana ini? Media, saya sampai lagi pun udah nggak apa-apa sampai yang ini. Karena saya sudah lagi pun nih lagi. Bangre मोजाङै बानायनो माबायासै आरोना राजायाबो सिखारना होबाय नै हाखु दाखु बानायबाय नै जानला मोनला आं दायो लादुखौ बानायनानै दोनथ'बाय आरो दा जानो नायसिगोन ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संसै हाखु दाखु जाबाय नै दायो आलु सयाबिन संगासिनो आरो आङो ओमफ्राय इथिं दै होबाय दायो ओमफ्राय नैथिं आरो मैथाजों ना संदों आङो मैथा बिदै आरो बांद्राय गोखै जानो बादों माने एसे बिदैसो संबाय मैथा गोखैद्राय जानो बादों एसे गोरलै गोरलैखौ खाना होनानै ओमफ्राय बिलाइखौ एखेबारे गेब्लेहोजोबखाबाय आङो ओमफ्राय बिदै संबाय आरो नाजों नै दायो बेनि दैया रानबाथाय मोनसिगोन आरोना जानोसैबो नै एसे नांबावथारगौसो रानबावनो नांबावगौ नै दायो खांबाय आरो लोगोफोर रानबाय बेयावहाय आलु राजमा ओमफ्राय आरो सयाबिन दङ दायो खांबाय आरो नै जानाय नायनोसै राजायाथ' मोनसे जाखांबाय नै राजा नों जाखांबाय हाय बाबा खानायाव दङ जानो नायनोसै लाबो जा गोथाव जाखादों गाव एवनायखौ गोथाव मोनो आरो नै दायो बे मोनसे जातखौ जानाय नायनोसै आरो मोननै जात खालामदोंमोन नालाय आरो मेथाइखौ आङो दायो आङो बेखौ बयामाव मोजाङै सोना दोननोसै आरो दा बेलासियाव जानो हागोन संख्रि साहाजों ओमफ्राय आरो गाबोन जानो हासिगोन दाहाय जानानै आरो गाबोन जाबानो जोबखागोन आरो नै आंनि मेथाइ बानायनाया लोगोफोर दायोथ' आं जानाय नायबायानो नै लोगोफोर ओमफ्राय मोजाङानो जादों जानो नोंथांमोनाबो बानायनानै जानाय नायनो हागोन जाखायोनो खोमा सोरबाथ' नङा होमबा जायफोर जानाय नायाखै जानाय नायदो आरो
होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय